Hi everyone, good morning, गोजोन फुंबिलि जोङो दा दैबाना जानायखौ नायनो थांनो नागिरदों बिराद दैबाना जादों जोंथिं ओमफ्राय सप्तासेसो जाबाय आरोना अखा हानाया दैबाना नाय बे साइडथिं लोमजोबबाय हाखरफोरा दंग हाखर दुब्लिफोरा गासैबो लोमजोबखाबाय नायनो थांनो नागिरदों जोंनि गामिनि दंगआ लोमजोबबाय माथो बा भाई साब Wah, lama saथिंनो दै खारजोबबायलै पाका लामा लोमजोबबाय बा जोंना मेन रड साथिंनो दै थांबायलै डेन्जार दैबाना जाखाबायलै जोंथिं नाय बे साइडथिं नाय जि दैबाना जोंथिं अखाजों नै आंथिं फै लाबबाय दा जाबाय दा दा मानसिफोरा डेन्जार ना मोनदोलै जेजों तामाम ना मोनखादो नाय लोमस्राव जोबखाबाय सेस हाय खारबो मा थाबोलायोलै आंनि पार्टनारा लंपेन्ट सिदो नाय लामा साथिंनो दै थांजोबबाय नै नाय नैबे मेन रड पाका लामा बे साथिं दै खारबाय नै डेन्जार दै जाखादो बे दुब्लिसोमोन नाय दैया भाई साब आरो खानसे अखा हाबानो सेस जाखागोन ना ओ माय गड बानपानी भाई साब लामा बायजोबखाबाय बानपानी रे बाबा नै ना डेन्जार स्पिड नैबे लामासोमोन लामाया सेसखा नाय बेथिं ओइ औवाला गैखाला ससे जेथिंबो दै एखेबारे खात्रा ओरै नाय कालबाराबो सेस कालबारथिं दै थांगवायाखै बरुन बानपानी आंनि बेक साइडआव दैबाना नाय जेथिंबो दैखा नाय बे साइडथिंबो न'आनो लोमसिगौमोन ओइ वाल गैयाबाथाय नैबे कालभार एसे नुजानाया कालभार साथिंसो दै बे साइडथिं आरो नाय बे लामामोन लामाखौनो गैला लामायानो नुजाला खुरखाजोबबाय डेन्जार दै बोहैदोलै ना दंगआ सेसखायनो फारान गैला दुब्लिया लोमजोबखाबाय गिदिर मासे मोनलायबायलै चाइनाबुथि अखाया अखा हाफिनगोन ना जि खोमसि जादो सप्तासे जाबाय अखाया बिराद ना मोनदोलै मानसिफोरा दैया नाय डेन्जार दैमा बायदिसो नांखाबाय दुब्लिसोमोन बे गासैबो लोमजोबखाबाय नाव सलायनो हामगोन ना बरिया जागोन नाव सलायनो जोंथिं डेन्जार दैबाना जादोंलै रायजोफोर आइसा बेसानि न'आथ' दै गेजेरावसो जाना थाहैबाय माथो ओ माय गड न'फोरानो लोमजोबखाबाय सेस अखाजो दैबानाजो नाय मानसिफोरखौ डेन्जार दैखा नाय लामा
ว่าथाबायगोन नायाखैलै डेन्जार थार दैया ओ माय गड एबार सेसखालै गुवाहाटिया जोंनियावनो गामियावनो बिसनि बानपानी बा गुवाहाटिया सेसखा ब्रह्मपुत्र पुरा नाय भाई साहब इधर देखो इधर लामा मोननै बे नाय कालबार सिंथिं दैयानो थाङाखै बेलेग साइडथिंसो थांदो दैया लामा सेस लोमजोबखाबाय मानसियानो फैनो हाला नाय बे साइडथिं दुब्लिमोन हाखर जाजोबखाबाय वालाबो सेस बरखन बिदि गेलेना ओइ बे दंफां खाथिनिया बे दंग'मोन दंग'आबो फारानो नुजाला गैला सेसखा डेन्जार अखा हाबाय दा थांफिनसै न'आव डेन्जार अखा जों गंसेल' साथा लाबोदो बेयावनो हाबसोनानै थांनो गोनां जादों